खुलुमबाय आं अनसुला बसुमतारी आं बे समावहाय खैराबारि दावहारु फोथार बे बर' थुनलाइ बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि बे सेमिनाराव आं दंफायो बे समावहाय जोङो माने बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोंनि बर' थुनलाइ आफादनि बर' बिजोंजों फरायनाय आरो बर' मिडियामजों फरायनानै जोंनि बर' राव आरो हारिमु कालचार बे गासिखौबो जों दिनै बे समावहाय नुनो मोनगोन दा जोङो बर'नि गिबि माने बागुरुम्बा आरो बिथां बर' थुनलाइ आफादनिनो माने आरसिनि माने भलेन्टियार बिथांमोनखौ जों बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन लोगोसेनो बे बाजिगुथि बोसोरसारिया जथुम्मायाव गोबां जायगानिफ्रायबो बे समावहाय बाहागो लाफैदों जेरै नेपाल भुटान अरुणाचल बायदि बायदि बिफाननिफ्राय बे बाजिगुथि बोसोरसारिया जथुम्मायाव बाहागो लाफैदों थ' नोंथांमोना बे समावहाय गासिखौबो नुनो मोनगोन लोगोसेनो बे समावहाय गेवलां मेल माने बर' थुनलाइनि माने दानाय बे हान्जा सुरनाया बे समावहाय जागायसिगोन नोंथांमोना बे समावहाय बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौहाय जोङो बे गाहाय सायनासालिनि गाहाय बे माबानिफ्राय गेटनिफ्राय जागायनानै खैराबारि सक जानानै जोङो मथा मथि 1.5-2 किल'मिटारसो हान्जा सुरनानै फिन बेवहाय जोङो फैगोन बेवहाय बायदिसिना हारिफोरनि राव हारिमुफोरनि बायदिसिना बाहागो लानानै जोङो लोगोसेनो मोनसे समन्वयनि मोनसे मेसेज दैथायनो नागिरदों आरो बेखौहाय बेखावगोन दिनै जोंहा गाहाय आलासि हिसाबै बिथाङा थानेस्वर बर' एक्स एमएलए एडुकेसन मिनिस्टारमोन बिथाङा आरो बेवहाय दिनैहाय जोंहा CMनिबो प्रग्राम दङ CM फैगोन आरो जोंनि BTCनि चिफ फैगोन आरो गासै माने जाफोर सरकारि माबा दङ बिथांमोना गासैबो बाहागो लागोन आरो बेवहाय माखासे पाब्लिकफोरा फैनानै बाहागो लानो होननानै जों आसा खालामनाय जादों दिनैनि हाबाफारियाव ओरैनो नोंथांमोना बेसेबांसो सुबुं जागोन होननानै टारगेट खालामदों बेवहायथ' जों दा एक्जेक्ट माबाखौ हमनो हायाखै नाथाय एकेबारे हिउज गेदारिं जे जागोन बेखौ जोङो मोनहास' हादों मानोना जोंहा सेकेन्ड डेआवबो माने गोबां माने बेवहाय फैदोंमोन माने हिउज माने सुबुं क्राउड माने बेवहाय माने नुजाथिगोन होनना जों आसा फारिदों मथा मथि हयथ' 5Lबो जानोबो हागौ बेबायदि सुबुं माने नुजाथिफैगोन होनना जों आसा खालामनाय जादों बे हाबाफारिनि गेजेरजों गोजोन हान्जा सुरनायनि गेजेरजों माबा मोनसे मेसेज होगोन नामा ओरैनो बेनि गेजेरजोंहाय जोङो माने गासै हारिफोरनि मोनसे खौसेथि गोरोबलायनाय ब्रादारहुड बेबायदि मोनसे मेसेज आरो गासैनि हारिनि रावफोरखौ जोङो बयबो माने समानै सनमान खालामनांगौ सनमान होनांगौ आरो बयबो खौसेथियै सान्थियै गोजोन थासारिनि गेजेरजों जोङो सोलिलांनायनि मोनसे मेसेज होनो नागिरदों